खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ सेरफांगुरिनि हगमाबिल बाथौ थानसालियाव बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे खेराइ होनाय हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि हगमाबिल गामियाव गोदानै लुफुंनाय बाथौ थानसालि बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे खेराइ फुजा होनाय हाबाफारि खुंफुंदों। हगमाबिल गुदि बाथौ मन्दिर आफादनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मैया फुंबिलिनि 9 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि बारग' जयेन्ट सेक्रेटारि माजेन्द्र ब्रह्म, समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्मजों लोगोसेयैनो दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि निजोम कुमार ब्रह्म, हगमाबिल Vcdcनि मासिगिरि पुष्पर बर' बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। असम जातीय परिषदनि मिरु मावफुं सोद्रोमा रुपम कुमार दासआ बिबान एंगारदों होननानै मिथिना मोननाय जादों। बिबान एंगारनानै BPF दोलोआव जइन जानायखौ मिथिना मोननाय जादों। रुपम कुमार दासआ मिरु मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गुदि थाखोनि गासैबो मासिनिफ्राय बिबान एंगारनायखौ मिथिना मोननाय जादों। 2021 मायथाइयाव रुपम कुमार दासआ बिजनी बिधान सभा बियाबनिफ्राय असम जातीय परिषदनि बिजाथिमोन। रुपम कुमार दासआ मैया काजलगावआव थानाय BPFनि मावख'आव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों दोलोआव जइन जायो। रुपम कुमार दासआ भगपुर गरेस्वराव लामानि जाब्रबथाय जानायखौ मिथिना मोननाय जादों। लाखिनानै दोननाय स्विफ्ट गारिखौ मोखांनिफ्राय गंसे अल्ट' गारिजों सौग्रावदोंमोन। जाब्रबथायाव 5 गथ'फोरा जोखोम जादों होननानै मिथिना मोननाय जादों। जाथायनि गुदि खोथा बायदिब्ला नावकाटा दिगनिफ्राय गरेस्वर फारसे फैबाय थानाय AS01HE 4359 अल्ट'आ भगपुरनि लामानि सेराव दोननाय स्विफ्ट गारि नाम्बार AS01EG 2581 खौ सौग्रावो। जाब्रबथायाव स्विफ्ट कारनि सिङाव थानाय 7 गथ'फोरा जोखोम जानायखौ मिथिना मोननाय जादों। जाथायनि उनाव गरेस्वर पुलिस थानानिफ्राय पुलिसनि मोनसे हान्जाया जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानाय गथ'फोरखौ गरेस्वर गुदि देहा फाहामसालियाव दैथायहरो। जाथायनि उनाव अल्ट' गारि सालायग्राया खारखोमादों होननानै मिथिना मोननाय जादों। चिरां जिल्लानि घरामारा गामियाव MLA जयन्त बसुमतारीया गिबि मन्त्रि पाक्का लामा बिथांखिनि गेजेरजों 1700 मिटार लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। चिरां जिल्लानि 31 नं सिडली जनजाति बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय रनसाइधाम BCDCनि सिङाव घरामारा गामियाव गिबि मन्त्रि पाक्का लामा बिथांखि 2023-24 बोसोरनि रांखान्थिजों 1700 मिटार लावथाइनि लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड उन्दै साहा आबादारि आफादनि भेरगाव दालाइया गाजा गोमजायै साननैनि हाबाफारिजों बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायखौ मिथिना मोननाय जादों। दुलाराय बड'लेण्ड उन्दै साहा आबादारि आफादा भेरगाव दालाइया 24 आरो 25 फेब्रुवारि खालाराव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। भेरगावनि राङाजुलि परबाहुहाबियाव थानाय गावनि गाहाय मावखुलि नब्लांनि लांगोनायाव गाजा गोमजायै खुंफुंदों। गिबि सानाव फुंनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनायनि उनाव रुंसारिफोरनो बिबार बावनाय, थि थांखि गेलेनाय, आबादारि सावराय मेल आरो हारिमु दिन्थिफुंनाय आरो मेथाइ खननाय हाबाफारि बानजादों। 25 फेब्रुवारियाव गेवलां सावराय मेल जादों। बे हाबाफारियाव आसाम आयान आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, BTRनि EM दावबायसा बर' आरो टि जौगाखां बर्ड आसामनि गोबां मावख'गिरिफोरा बाहागो लानायखौ मिथिना मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि लांगोनायाव फैगौ 15, 16 आरो 17 मार्चनिफ्राय खुंफुंजानो गोनां जयै जुथुमलाय बाथौ आश्रमनि गिबि लाइखुन्थियाखौ मैया गायसनजेनबाय। बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लादों आश्रमनि गाहाय आफादगिरि अजित नार्जारी लोगोसे नेहाथारि हांगामा बर' आरो बोसोनगिरि गुनेश्वर स्वर्गियारिया। लोगोसेनो हुग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय संबोराइ बाथौ आश्रमनि गोरायुं प्रमद बसुमतारी लोगोसेनो बाहागो लादों हुग्राजुलि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि अनसुला गोरा बसुमतारी लोगोसे नेहाथारि प्रदीप बर'आ। लोगोसेनो बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे माइनाव लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों मैयानि बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जाफुंहोयो। फैगौ बोसोर 2025 मायथाइनि जानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंनो मैया बानजाय आफाद दाफुंबाय। मिरु बर' थुनलाइ आफादनि 2025 मायथाइयाव खुंजानो गोनां खुंगा 64थि बोसोरसालिया जथुमाखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव खुंनो थाखाय मैया बानजाय आफाद दानानै होबाय। गोदानै सायख'जानाय बानजाय आफादनि आफादगिरि महरै बिस्वजित दैमारी, लोगो आफादगिरि दावबायसा बर' आरो लिंथुमगिरि महरै जौस्रां बर' बिथांमोनखौ दानानै होदों। फैगौ
2025 मायथाइयाव जानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ सिगांनि रेकर्डखौ सिफायनानै गोदान रेकर्ड लाखिनो नाजागोन होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। 16 नं निसिमा फाथाबारि Vcdcनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि सायाव फाथाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा जाख्लनायनि सायाव गोख्रों अजद दैखांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 16 नं निसिमा फाथाबारि Vcdcनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि सायाव गोख्रोङै जाख्लनायनि अजद दैखांदों रायजोफोरा। अजद दैखांगिरि रायजो राजाफोरा थारैनो थुरिबारि, गाम्बारि, खिरजुफुरा, गोजोनफुरि, दाङाफारा आरो लावखुंग्रिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि थागिबिफोर। ओरैहाय निर्मल नार्जारिखौ सोरखारनि आसनि आरो बायदि बायदि खौरांफोर फैयोब्लाबो रायजो राजा आरो Vcdcनि सोद्रोमाफोरजों लोगोसे प्राइमारिनि मावथिफोरनोबो खबर होआलासिनो हारसिङैनो बायदि बायदि खामानि मावखोमायो होननानै बुंथियो ओनसोलनि रायजो राजाफोरा। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो चिरां जिल्ला कसिकत्रा स्पर्ट क्लाबनि बानजायनायाव T10 नक आउट क्रिकेट टुर्नामेन्ट 2024 खौ खुंफुंदों। कसिकत्रा गेलेग्रा फोथाराव जानाय क्रिकेट टुर्नामेन्टखौ 31 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होदों। मैयानि बेखेवजेननाय क्रिकेट टुर्नामेन्टआव रुनिखाता थाना आरो बासुगाव क्लाबनि गेजेराव गेलेयो। मोन 30 गेलेगिरि हानजाफोरा गेलेनो बाहागो लादों होनना खुंफुं आफादनि आफादगिरि सनजित बिश्वआ बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।